खुलुमबाय, आं रायदाव बसुमतारी। मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामना हो। दिनैनि मोननैसो रादाबखौ आं मिथिहोनो आखायाव लाबाय। बेनो जाबाय थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायाव दै लोमसावनायखौ नोजोर होनानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों इएम रन्जित बसुमतारी आरो सोलोंथाइ बिफाननि गुबुन बिबानगिरिफोरजों बाथ्रा सावरायदों। थांनाय साननैसो सिगां आदिबासिनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों आदित्य काकलारि आरो ट्राइबेल संघनि सायाव बायदि आब्रुथि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। बिनि सायाव दिनै फिन ट्राइबेल संघआ खौरांगिरि मेल लाफिनदों होनना मिथिनो मोननाय जादों। इउपिपिएल दोलोआ नोजोर बड'लेण्ड मुंनि लाइसि बेखेवदों। गाहाय सुजुगिरि प्रतिभा ब्रह्म, सुजुगिरि जामसेर आली आरो लोगो सुजुगिरि महरै हान्थिगिरि नार्जारी बिथांमोननि गोख्रों नाजानायाव दिनै इउपिपिएल दोलोआ नोजोर बड'लेण्ड मुंनि खुंगा लाइसिखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जाबाय होनना मिथिनो मोनदों। फैनो गोनां 24 घन्टानि गेजेराव क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरिजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफोराव रोजा अखा हानानै सार अन्थाइ गावगोन होनना मिथिहोदों आइएमडि गुवाहाटीनिफ्राय। बाक्सा जिल्ला ना फिसिग्रा बिफाननि गोख्रों बिथोनाव हरखाब आस्रा जेजों ना सारनानै जाग्रा सुबुंफोरनि जेखौ पुलिसआ बुथुमदों आरो लानानै फैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 15 जुलाइसिम बिदै गोनां नाफोरखौ सारनानै जानो मोना होननानै गोख्रों फोसावदों। बिटिआर सरकारनि ना फिसिथाइ बिफाननि सिओएसडि नील दास बिथाङा।